जोबोर गोजोनथाव बाथ्रा जोंहा दिनै खोला बिजनि दख'रा बर' फरायसा आफादा बे ब्रैथि बोसोरनि थामहिनबा 2019 फरायसुला फरायसुलि बिथांमोना मेट्रिकआव लोगोसे हायार सेकेन्डारियाव दा सेथि थाखोआव उथ्रिनानै गावसोरनि जाफुंसारनाय लोगोसे बिमा बिफा न'खर लोगोसे बे जाफुंसारनाय लाबोदों दिनै बेखौ सावदर बिथा दक्षिण बिजनि बर' फरायसा आफादा जा बरेन लादों साबगौ गोजोनथाव जादों गुदि बर' थुनलाइनि आफादगिरि साबायखर बावो थिग बिदिनो मान बावनाय साबायखर बावनाय जाफुंसार फरायसाफोरखौ बे हाबाफारि लायोब्ला आरोबाव इयुनाव फैगौ फरायसुला फरायसुलिफोरा जोबोद थुलुंगा मोनगोन आरो थुलुंगा मोनोब्ला इयुनाव जोंनि हारिजों लोगोसे जोंनि हादोरनि जौगानाय लाबोनो हागोन होननानै 2019 मायथाइनि जि सेथि थाखोआव मोननाय बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जालांदों आरो एबसुनि हाबाफारि बे हाबाफारिया बाहायथाव मानोना बिथांमोना गावसोरनि बेसेन गोजा समखौ दोनथ'नानैब्लाबो बर' समाजनि बर' फरायसाफोरनि इयुननि लामाखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय आरो बे थुलुंगा होनायाव जोंनि बे सावदुर बिथा दख'रानि गासै रायजो राजाफोरा बा फरायसानि बिगोमाफोरा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे फरायसाफोरखौबो बिथांमोना इयुनाव बेनिख्रुइ दा जेसेबां नम्बर मोनदों बेनिख्रुइ बांसिन नम्बर मोननो थाखाय बिथांमोना थुलुंगा होदों। 10 अक्ट'बरनि खोला बिजनि दख'रा थुनलाइ बर' फरायसा आफादा बै 2019 मायथाइयाव जोंनि दख'रानि आन्दाराव सिङाव थानाय बा बेन्दोंआव थानाय गासै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उनथिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायदों। दिनै बे बरायनाय हाबाफारियाव आं सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै बरायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंहा गासै 34 जन फरायसाफोर दं। मेट्रिक आनजादाव सा 21 ओरसेस साइन्स आयदायाव सा 6 आरो ओरसेस आर्ट्स आयदायाव गासै सा 7 फरायसाफोर दंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लादों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बासिराम दानसायारि सार लोगोसेनो बाहागो लादों सावदुर बिथा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बाहागो लादों जोंनि दख'रानि एम इ आरो हाइ स्कुलनि फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि बिथांमोन आरो बाहागो लादों माखासे माननि आलासि दा नैबे समावहाय दख'रा आफादनि सोलोंथाइनि सायाव बिथांमोना माखासे बिथांमोना सोलोंथाइनि सायाव माखासे बिबुंथि फैबाय थानाय समाव खोला बिजनि दख'रा थुनलाइ बर' फरायसा आफादा माखासे खामानि मावलांनो नागिरदों सोलोंथाइनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय मिशन नो फेल बे थांखिजों जोंबो फरायसाफोरखौ लानानै मिशन नो फेल खामानि मावनायखौ जों जागायजेनबाय। जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि दख'रानि बेन्दोंआव गासै सा 25 फ्राम गथ'फोरा ओइचएस आनजाद एलसि आनजाद लिरगोन आरो बेवहाय जों आसा खालामो 50 जौखोन्दोनि बांसिनानो सेथि थाखोआव जानो हागोन होननानै जों मिजिंथियो।